नियम बायदि मालाबा गोसोखांफिननोबो नांगौ जायोलै समाव। हाया लाङो। बेथ' नों लिरनायनिमोन नालाय आं लिरनायखौ आं गोसोखांफिनजोबनो हायो नालाय। खायलेंसो जाबाय नामा नायनायसै सन्थ'। एयारटेल मानो नुवा जानांगौ। आन्दायबाय थायोथ' नोंसोर। हेल' हेल' सासेल' नायदों खाथिनिफ्राय नायदों नामा? बिदिनो लानांसिगोन। दै बानानि माबा मोनसे बाथ्रा बुंदों नामा? फैयानो जाया दाबो। हेल' खुलुमबाय बयखौबो। बिक्रम केरकेटारि हाय आदा नेटसो हेल'। हाबखोना रोङो आरएन चेनेल आं नायदों आदै अके। वेलकाम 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 बयखौबो वेलकाम दिनैनि बिसेसखिरि टपिकआ जाहैबाय लोगोफोर माने सोर सोरनियाव माबायदि दैबाना जाखो बेसेबां खहा जाखो बेफोरखौ जों एसे मिन्थिज्लायनि। मनजिल नार्जारि हेल' आदा हाय ब्र'। बिशाल इदिट गुड इभिनिं आदा गुड इभिनिं। ओमफ्राय समजित नार्जारि ओइ आदा खबर मोजां दा मोजां मोजां नोङो माबोरै दं? खबरा बेनिफ्राय एम ब्लग्स बर' इंलिस जोंनिथिं गिथाव आदा मा जायगामोनलाय? बेनिफ्राय कुकिं एन्ड कानेक्सन्स हाइ ब्रादार हेल' ब्रादार। उथ्रिसाद लाहारि गुड इभिनिं आदा गुड इभिनिं फंबाय। जोंसार नार्जारि हाइ ब्र' हेल' ब्र'। दै बानाया माब्रै माब्रै जाखो जोंनिथिं देग्लाय दासिमाव इसेबां जाथ'वाखै लोगोफोर नङाब्लाथ' आं आपडेटखौ होगौमोन। जोंनिथिं एसेबां जायाखै अखा हादोंब्लाबो माने भुटाननि दैया नै मैयाफोरसो हगार हरदों बायदि खोनादों। भुटाननिफ्राय दै हगार हरबायला हयले हुलुस थुलुस खुदखाला खुदखालि जाखायो जोंनिथिं सिगांनि लास्ट इयारनि भिडिअफ्राव नायोब्ला नोंथांमोना नुगोन। ओमफ्राय बिक्रम केरकेटारि जोंनि धेमाजि सिमेन्ट सापरियाव बारा जायाखै दै बानाया दे मोजां मोजां। बेनिफ्राय बिस्वजित सरगयारि हाय आदा हेल'। बिशाल इदिटस आदा नों बहानि? आङो चिरां डिस्ट्रिक्टनि फंबाय चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि गामिनि। बेनिफ्राय कुकिं एन्ड कानेक्सन्स आइ एम निउ साबसक्राइबार अके वेलकाम ब्रादार वेलकाम। वेलकाम टु दा चेनेल एक्सट्रा कपि बरिया ब्र' टपिकआ अके थेंक इउ। बिनिफ्राय रिस्कि बर' दासो नुदों आं दादा अके दे हामबायसै नायफैनायनि थाखाय आं बारा गोबाव जाखायाखै दासो 3 मिनिट बारदों नै। लाइभआव बिदिनो नाजानायसै 1 घन्टासो थानो। जोंसार नार्जारि क'क्राझाराव फैथ'वा नामा ब्रादार? क'क्राझाराव थांनायनि आं मोनसे प्लान लागासिनो दङ ओमफ्राय अखा आरो दाखालिफोरनि दुंहाव थासारिनि थाखाय थांनाय जायाखै। बेनिफ्राय थांनो नाजागासिनो दं जेब्ला थांगोन अब्ला आपडेट मोनगोन गोदान भिडिअ' मोनगोन आंनि चेनेलाव। बेनिफ्राय उथ्रिसाद लाहारि जोंनिथिंबो गिथाव बाथाव जादों। आदा गसाइगावआव आदा गसाइगावजोंबो गाज्रिथार ने? दे बयबो माने साबधान थादो। बड' एसके हेल' आदा हाय ब्र'। सोरांस्रि ब्रह्म जोंनिथिं खाथियाव जादों दादा खिन्थु जोंनि न' खाथियाव जायाखै दादा। दे मोजांब्लालाय बासायबाय। एस एन शर्ट अफिसियेल गुड इभिनिं आदै। गुड इभिनिं फरै गुड इभिनिं। अल भिडिअ 3090 हेल' हाय। रिस्कि बर' जोंनि उदालगुरियाव जोबोद दै बाना जादों दादा उदालगुरिनिखौ आं एसे नुदों। देरहासात इस्लारिनि इउटुब चेनेलाव आं एसे नुदों बिराद गाज्रि जादों। ओमफ्राय माखासे निउस पर्टेलफ्रावबो नुदों उदालगुरियावथ' बिराद गाज्रि देग्लाय। सियाम बसुमतारि जों उदालगुरियावबो जोबोद दै बाना जादों दादा उदालगुरियाव ना जादों। ओमफ्राय सोरां एन हाय आदा हेल' फंबाय। ओमफ्राय सियाम महन्ता ब्रादार व्हाट्स अबाउट दलगामि बिटिनि? दलगामि बिटिनि इज स्टिल so to say safe now but not in that
good condition. If some more rain will come, then there is chance of breaking down the embankments. That is be only just little part is left. It seems that embankment which was made last year or this year, I think, that was made from sand gravel. That is why it's not so strong also. That's what I came to know and what I have seen. Okay. Bodo SK ada आंखौबो support होदो. Bodo SK दङ नै सासे YouTuber नामा support खालामनो खावलायदों जोंखौ जोङो support खालामनि Bodo SK कमा दङ दे. ओमफ्राय जोंसार नार्जारी okay क'क्राझार brother okay love you brother love you. All video 3090 hello hi. Sansuma Bosumotari hi ada Ankushne Beza hi ada Ankushne Beza माने आं बुजियाखै सानसुमा बसुमतारीनि कमेन्टखौ एसे बाङायबावदो माने बेनिफ्राय समजित नार्जारी जोंनिथिं दैबाना गैया आदा खैला मैलायाव इसोरनि अननायाव खैला मैलायावथ' दैबाना गैया खिन्थु सिसुबारिजों एसे जाहांबायनो आं सिसुबारि थांनो नाजादों गाबोन थांनो हागौ आं most probably सिसुबारिनि अबस्थाखौहाय आं गाबोन एक्सप्लर खालामनो नागिरदों ओमफ्राय RN चेनेल देग्लाय जों गामिजों जेबो जायाखै नामा आदै जों गामिजों जेबो जाथ'वाखै बर्तमान खिन्थु बारा गोबाव गैला अखाया जुदि बेबायदि जुब जुब हाबाय थाबावोब्ला खिन्थु गाज्रि अबस्था जानायनि चान्सआव दङ ओमफ्राय सोमबे बसुमतारी हेलौ आदा मा ओंख्रि जाखो ओंखामखौथ' जाथ'वाखै ओंख्रि माने संगासिनो दं आरो दासो मुभ क्लाब मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौ आं खोन्थाखाबाय जाथ'वाखै दाउ बेदर जागोन दिनैनि ओंख्रिया आङो प्राय लाइभआव फैबाथाय ओंख्रिया बोरैबा दाउ बेदरल' जायो जाय नोंथांमोना नायगासिनो दं लाइक होआखै अननानै लाइक खालामनानै होदो ओमफ्राय शेयार खालामनो गोसोब्ला शेयार खालामनो हागोन बिरखां बसुमतारी जोंनाबो न'आ लोमदों आदा बिजनि काटुरिबारि न'आ लोमदोंना रिलिफ थानांदों नामा बिरखां रिलिफ खालामदोंब्लाथ' बिराद खस्थ' बि नार्जारि मा जायगानि बेलाय फोदै आङो दा मालिबिथायाव दङ आदै मालिबिथायाव जोंनि फिसा मिटिं जादों इयुथफोरनि मुभ क्लाब लाभ फ्रम पाथाबारि आइलेण्ड वाव आइ लाभ पाथाबारिखौ मोजां मोनो आं आइलेण्डब्लाबो मोजां जायगा अके लाभ इउ टु फ्रम बिटिनि ब्रादार सियाम मानजा सियाम महन्ताया लिरदों if is there any problem help them brother yes surely definitely as much as I can I am going to help them as we have helped last year or previous year with the help of Alfred Bosumotari रेमि बर' बसुमतारी नोंसोरनि गामियाव दै लोमाखै नामा ब्रादार बिटिनियाव बिराद बाना जायोना बिराद बाना जायो खिन्थु इसोरनि अननायाव दासिमावहाय बानाया जाथ'वाखै आरो देग्लाय खुटखालाया जाथ'वाखै दैयाथ' देरनाया खिन्थु इसेबां खुटखानाय मानाया जाथ'वाखै ओमफ्राय फिसा बिदिनो प्रटेक्सनफोरबो दंमोन बिसोरबो एसे हेफाजाब होबाय देग्लाय बेनिफ्राय बड' SK जोंनिया सखिया मार देरदों आदा सखि दै सखि दैया मैमोनलाय बाक्सा सखि दैया महायमोनलाय ब्रादार बड' SK खोन्थाहरलाय रिमुस नार्जारि हाय हेलौ रिमुस नार्जारि रिस्कि बर' नोंसिनि न'आव सोर दं दादा जोंनि न'आव सोर दं होनोब्ला जोंनि न'खराव बिमा बिफा आं आंनि हिन्जाव आंनि फिसाजो फंबाय दंबावो सासे बिनानाव सासे दंबावो हाबा जायो सासे बिनानाव हाबा जाबाय बिब' सासे हाबा जाबाय बेनिफ्राय सोरां एन आदा वेलकाम टु बाक्सा
थेंक इउ आङो बाक्सा थांनो नाजागासिनो दङ बाक्सा उदालगुरि आं लकेल जायगाफोरखौ फ्राय आं एक्सप्लर खालामनो नाजागासिनो दं समफोर मिलायहोनो हाथ'वाखै आरो बेरायनो हानाय अबस्था जाथ'वाखै जेब्ला जागोन अब्ला बेरायजोबगोन आरो बेनिफ्राय एक्सट्रा कपिया हरदों नै जोंनि ब्रादारा वाट्सएप स्टेटासाव शेयार खालामबाय सार अके थेंक इउ स' माच नोंथांमोना जायफोरा नुसनबायबो जानो हागौ आरो नुवाखै जानो हागौ एक्सट्रा कपि मोनसे इउटुब चेनेल दङ एक्सट्रा कपि होननाय दे बेयो माखासे आपडेट्स होयो नोंथांमोना चेक खालामनो हागोन नायनानै सापर्ट खालामनो हागोन माखासे इन्टारेस्टिं भिडिअसफोर लाबोयो आपडेट्सफोर होयो आरो एक्सट्रा कपि दे चेक खालाम लोगोफोर एक्सट्रा कपि बेनिफ्राय केबि व्लग हेल' आदा हाय ब्र आरएन चेनेल नानिनि नामखौ मा नाम दोनखो आदै नानिनि नामा एभेन्जेलिन हो इंलिसावनि दोननाय जाबाय नामा ओंथिया बेनो गुड निउस आरो नामनि ओंथिया जसना ब्रह्म मा जायगा नोंसिनिया आदा बिनानाव जोंनि जायगाया चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिया बिथिनि बेनिफ्राय कानका जेसिस आदाया बहानि आरो दै बाना जादों ना जायाखै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोङो सा ओनसोल बिटिनि होननाय दै बानाया जाथ'वाखै मेहेरवारि गुड इभिनिं ब्र एन्ड वेलकाम टु द स्ट्रिम माब्रै दं ब्र नोंलाय महाय दं दालाय दैबानाथ' जाखायाखै दा नोंसिनि जों दिखियाजुलियाव तेजपुराव जादों नामा एसे बेनिफ्राय हार्ट फार्स्ट टाइम नोंनि लाइभ भिडिअ'आव ब्र अके थेंक इउ वेलकाम हार्ट रिस्कि बर' थेंक इउ दादा खोन्थानायनि थाखाय अके दे हामबायसै नोंथांमोनाबो खोन्थाहरदो बेनिफ्राय सोरबा बेबायदिनो इउटिउबारफोर दङला मेनसन खालामहरदो एसे जोङो मिथिज्लायनि हेफाजाब होदलायनि बेनिफ्राय एक्सट्रा कपिया हरदों थेंक इउ ब्र आंखौ हेल्प खालामनो नाजानायनि थाखाय येस वेलकाम बेनिफ्राय अनसाय नार्जारि हाय आदा हेल' फंबाय मुभ क्लाब आदा नख्रांनि ड्रागना फिथाइया मोनबाय जानो फोदै औ मोनबाय होनदा आं दाखालि फेसबुकआव खेबनानै हानानै जाथावथाव खेबनानै पस्ट खालामनाय नुदों नख्रां फंबायखौहाय मोनबाय जानांगौ मोनजाबाय होनदां दाथ' गाव थांबाय माइसुराव गावनि खामानिनि थाखाय माइसुराव थांबाय दा मोजाङै जानानै साखिनानै थांबाय खोमा ओमफ्राय एक्सट्रा कपिया हरदों मेहेर हाहा बरिया वेलकाम मेहेर ब्र ओइ मेहेर ब्र नोंखौ वेलकाम खालामहरदों नै सासे एक्सट्रा कपि माबाया सासे फंबाय इउटुब चेनेल दं आरो बेनिफ्राय कापिल देब बसुमतारी चौकी दैया बाक्सा सुबनखाटानि खाथिनि जागोन ब्र अके बाक्सानि ना थेंक इउसै मिथिहरनायनि थाखाय कपिल देब बसुमतारी ब्र बेनिफ्राय जोंनो मेहेरवारि ब्रआ हरदों एसे जादों नाथाय खामानिनि थाखाय लकेल प्लेसखौ भिडिअ लानो हायासै अके मोनसे खामानियाव थांनायखौ आं नुदों नोंखौ तेजपुराव दाख्लैहाय फुल गंसे लोंहोनो नागिरलायनायनि थांफाग्राफोरखौहाय मेहेरबारि ब्र नोंखौ नायदों आं बे भिडिअखौ जोबजासे नायजोबदों आङो लोंहोमारखोना लोंहोदिया ओमफ्रायबा मिथिले ओमफ्राय नायामि बसुमतारी तेजपुर तेलामारायाव जादों दैबाना मेन टाउनाव जादों जाखो तेजपुर तेलामारायाव जादोंनो दैबाना येस बेनिफ्राय जोंने अनसाय नार्जारिया बुंदों मा ओंख्रि आदा ओंख्रि माने ओंखामखौथ' जाथ'वाखै दाउ बेदर संगासिनो दं ना बाथोन दं दालि जहल पापर भाजा भाजि माबा माबि थांनो हागौ आरो एसे स्पेसियेल जागोन आरो दिनैना बेनिफ्राय जोंने फोरमाय बसुमतारी हरदों बिनानावनाव दं नामा ब्रादार ना बिहावनाव बिहावनाव दं नामा ब्रादारनो बिहावनाव नङा एरियाथ' बिहावनिनो एरिया जाहैबाय बिहावनाव नङा सासे बियादैनावहाय जोङो माबा एसे फिसा मिथिं दङमोन आरो बेवहायनो बेनिफ्राय जोंने बेंज्लाय नार्जारि लाइभ मा हरदों नै जोंने बोरो सहैया माथो आंनि कमेन्टआ गोबां हरबाय आइयै जाजेनलायबाय दा नै
कमेन्टआनो थाबथाबाय थायो गोबां मानसिनि कमेन्ट थाबथायो दाखालिबो सासे मानसिनि ओरैबायदि कमेन्ट थाबथादों बिस्रा 20 बारसो हरदोंमोननो ओमफ्राय गैया कमेन्टआनो सफैयाखै एखे बेंज्लायनायबो दिनै इदिनो जालायबाय नै जायखिया बे कमेन्टआ हाबफैबाय नै बोरो सौफैयाखै माथो आंनि कमेन्टआ गोबां हरबाय होनदों बेसो सौफैलायबाय नै हरबाव दे 25थासो हरबावदो नों बेंज्लायफ्राव 25थासो हरबाव दे नोंनि आखाइया स्पिडखालै थुनायावहाय कमेन्टस थुनायाव दाबो हाबाखै नै थाबथानानै दङ आस्थे आस्थे हाबदों कमेन्टआ नेटवर्कआथ' गाज्रि नङा बेयाव मोजाङानो बे जायगायावहाय ओमफ्राय जाने दिप बर' मारै लिडार मोजां ना माने मारै लिडार मोजां ना होनदों माने मोजां माने लिडार माने आंथ' लिडार नङा आंथ' लिडार मानसि नङालै आंथ' एखेबारे जेनेरेल पाब्लिकथारलै हाबाब ओमफ्राय मेहेरवारि ब्र'आ होनदों इदिनो जायो आंनाबो बेलाय नै बे मेहेरवारि ब्र'निबो खयबार थाबथायो कमेन्टआ आंनि लाइभ भिडिअ कमेन्ट हरबाथाय बेनिबो थाबथायो मबाइलनिसो दस जाखोना आंनिनो मा जाखो बुजिनो मोनलायलै आङो एक्सट्रा कपिया होनदों हा बेंलाय ब्र' फैगोन दे नै फैगोन दे हरबाय था बेंलाय ब्र' एलाय फैबावखाबायद्रा नै दिक्सिपेन बर' मा खबर आदा खबरा मोजां दिक्सिपेन बर' नोंथांनिलाय माबोरै खोन्थाहरदो बेनिफ्राय बेंलाय नार्जारि लाइफआ हरबाय जोंनि चिराङावबो दैबाना जादों नामा आदा बाह बेंज्लाय आंखौ आदा होनलायबावबायलै दै बानाया जायगा जादों आं थांनो हायाखै ओमफ्राय आं गाबोन एसे थांनो नाजागोन मोननैसो जायगा आं भिजिट खालामनो नाजागोन रिलिफ केम्पफोर मोननैसो खाथिनि आरो सिसुबारि एरिया आरो नांगलबाङा एरिया आं नाजानोदों आरो गाबोनहाय प्रग्राम लादों मा जायो बुंथ'नो हाया बेनिफ्राय नयमि बसुमतारी चिराङाव दिनै हादोंना हायाखै आदा अखाया दिनैथ' बिराद खम अखाया बांद्राय हायाखै बेनिफ्राय सुशान्त कुमार अधिकारी हाय आदा हाउ आर इउ आमटेका 108 एम्बुलेन्स स्टाफ वाव वेलकाम टू द लाइव स्ट्रीम ब्रादार 108 एम्बुलेन्स स्टाफ ভাল I am fine and how are you and how is your duty going on ডিউটিটো কেনেকুৱা চলি আছে অলপ জনাই দিব জিৰক बसुमतारी मा ओंख्रि आदा ओमफ्राय खुलुमनाय हरदों ओंख्रियाथ' जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै आं दहाय खिन्थाखाबाय ओमफ्राय अहिम बसुमतारी मा खबर आदा खबरा मोजां मेहेरवारि ब्र'आ हरदों नेटवर्क सार्भारनि प्रब्लेम राइट माने कमेन्ट्सफोर हाबनाया सम थाबथानाया बे माबानि प्रब्लेम जायोनो माने नेटवर्कनि प्रब्लेम जायो सार्भारनि प्रब्लेम जायो बेबायदि जायोनो आरो बेनिखायनो अबेबा थाबथाबोयो माथो खालामनाय उफाय गैया जोंनि आखायाव गैया जाहैबाय बेफोरो बेनिफ्राय दैमा नार्जारि हाय हेलो रमिअ नार्जारि हेलो सार खबर सबर माबोरै खबरा मोजां रमिअ नोंलाय माबोरै दं ओमफ्राय महाय दङ बर्थमान मुभ क्लाब गुड नाइट सै आदा मैदेर फैदों अ माय गड बबे जायगायावब्रा मैदेर फैनायालाय मैदेराथ' जोंनिथिंबो सम एब्रो फैलाबायदोंलै मैदेरा दाबायदियाव ओंखारो नामाथाय मा जायगायाव बेखौ खोन्थानानै थाङोब्ला आं एसे मोजां मोनगौ मुभ क्लाब ना फाथाबारिनि मोनथाय बियो सुशाন্ত কুমার अधिकारी ओके ভাল চলি আছে ओके दे धन्यबाद ভাল সার্ভিস দি থাকিব আপোনালোকে যেনেকা सुशाন্ত कुमार अधिकारी बुंदों ভাল চলি আছে होननानै खामानिखौ माने 108 स्टाफ सालायो जोंनि बे आमटेका एमपिएससि नि मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टारनि दा बिथांमोना खस्थ' खालामनानै बिदिनो सोलिनानै दं 108 बिसोर बुंहरदोंनो ভালকে চলি আছে होननानै ঠিক আছে এনেকৈ চলি থাকক আমাৰ পাব্লিক বিলাগও সার্ভিস দি থাকক बेनिफ्राय निरेश दैमारी बिदिनो भिडिअ आपल'ड होबाय था मोजां गाज्रि अके आं होबाय थानो नाजागोन आरो नाजाखायोबो निरेश दैमारी आरो हामबायसै बे खोथाफोरखौ बुंहरनायनि थाखाय दीप बर'आ बुंदों लिडारा बहानि जाखोरा आदा मा लिडारा सोर लिडार जेन'बा लिडारा बहानि जाखो आदानो लिडार जायखिया आंथ' लिडार नङा अबे लिडारखौ सोंदों दे माबादो जायखिया ओमफ्राय मोनसेबाव कमेन्ट माबानिया टेपगां बसुमतारी निउ साबस्क्राइबार आं नोंनि अके थेंक इउ स' माच ओमफ्राय वेलकामसै आंनि इउटिउब चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनायनि थाखाय हामबायसै ब्रादार बड' इन्टारेस्ट नोलै आदा आंना बेंकनि नेमा दस्रा आरो इउटिउब
खुलिनाया दस्रा अब्ला आंनि इउटिउब एकाउन्टजों बोरै जागोन फोरमायनो हरलाय आदा आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो। बड' इन्ट्रेस्ट ब्रादार माने बेंक एकाउन्टजों नोंनि इउटिउब चेनेल बा नोंनि इउटिउब नामजों मिलायाब्लाबो जेबो नङा। नों जि जायगायाव फैसाखौ नाजावगोन माने जि एकाउन्टाव नों नामखौ नाजावगोन नोंनि बेंक एकाउन्टाव जेरै दं डिटेल्सआ ओरै लिर जेरै स्पेलिं ओरै लिर मोनसेबो भुल दाला माने भुल दाख्लाम बेंक एकाउन्टाव जेरै नाम दं बिदिनोल' लिर आरो माने मानो होनोब्ला बे जेबो प्रब्लेम जाया खारन नों नोंनि हिन्जावनि एकाउन्टखौबो बाहायनोबो हाबावोसो जेन'बा सोरबा गथ'फ्राथ' गावनि गार्जेनफोरनि एकाउन्टफोरखौसो बाहायोना जेबो उसुबिदा जाया खिन्थु एकाउन्ट नाम्बारजोंहाय मिलायहोथार आरो एकाउन्ट नाम्बारजों मिलायहोथार माबाजोंहाय एकाउन्ट बुकनि डिटेल्सजोंहाय मिलायहोथार आरो बेनिफ्राय अबिन बसुमतारी आदाया माहानि मोनलाय आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय गामि माने हाजो खाथिलै भुटान खाथि जोंने। बेनिफ्राय बिरेन बर' थेलामारा मा खबर आदा खबरा मोजां रमिय' नार्जारि मोजां सार दा सम न'आवनो दं आं न'आवनो दं सार अके दे मोजाङैनो था। मेहेर औवारि ब्रादार बेंलाइनि नामा सिथावसो गोदान नाम बा ओइ सिथाव ब्रादार कामन कमेन्ट सिथाव बेंलाय ब्रादार सिथाव दिनै मा बाराय देवबार डिउटियावसो दंदां इयो बोरैबाला डिउटियाव खामानि मावैनो हगारनानै दोनदोंलाय इयो। बेनिफ्राय सिथाव ब्रादारा कमेन्ट हरफिनदो ओमफ्राय सिकनाझार बसुमतारी हाय ब्र हेल' ब्र सिकनाझार बसुमतारी दिस इज सामसन मा समाव लोगो मोननायनि सामसनमोनथाय एसे फोरमायदेरदो भागि सामसन ओमफ्राय जायगाखौ एसे खोन्थाहरदे आंबो मोजां मोनगोन सिनायोब्ला आरो साबसिन मोनगोन आं। दैमा नार्जारि मा जाखो जानो माने माया जेबोथ' जायाखै ब्रादार दै बानाया खिन्थु जोंनिजों जाथ'वाखै चिरां डिस्ट्रिक्टआवबो जादों जायगा दिप बर' लु एक्सट्रा कपि सिथाव हाहा बरिया हेलौ आदा बिपुल एक्सट्रा कपि हरदों सिथाव हाहा बरिया होनदों ओमफ्राय बिपुल बसुमतारी हेलौ आदा होनदों हाय ब्र बाय सिकनाझार बसुमतारी बुंदों बस्क' फ्रम बामोनगाव हमनो हाबाय ब्रादार सामसन हमनो हाबाय दे सिनायबाय माब्रै दं नोंलाय न'खरफ्रा माब्रै सोलिनानै दं लोगो मोनगोन दे मालाबा दे हरै थाङोला लोगो हम मा होनो बामोनगावजों थांब्ला दे बा सामसन बा दसे दे लोगोफोर र' अके दाने फैलाव बसुमतारी ओइ आदा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाथ'वाखै एसे दाउ ना बाथोन माबा माबि थागोन ओमफ्राय नोंलाय मा ओंख्रि जाखांबायना जाखाङाखै फैलाव फंबाय ओमफ्राय निउट्रिक आंनि खोना माने आं बुजियाखिसै निउट्रिक ब्रादार ओमफ्राय निथुन बसुमतारिया हाय हेल' प्रेम बसुमतारी हेल' हाय बेंगालुर अके बेंगलरनिफ्राय हरदों नामा दे हाय ब्रादार दे ओमफ्राय सोरां एन आदा नबजित द विनार जागोन ना आदा जानांगौ जाहोथारनांगौ आदसा ओइ माबा दं नामा दाबो बेनिफ्राय गोसोखांना होबावनायसै आं लोगोफोर बावनो नाङा जोंनि भट जेरै नोंथांमोना होबोदों आरो होबावदो भट दा 9टानिफ्राय स्टार्ट जागोननो 23rd नामा 23 23 थारिखसिम होनना मिथिदों फाइनाल राउन्ड नोंथांमोना सापर्ट खालामथारदो उनाव मा जायो जालांथों जों जोंनि बर' हारिनि जोंनि बर' फिसानि बे सासे मानसिखौ जोङो देरहाहोथारनि दे बेनिफ्राय सोरां एन बेखौथ' फरायखाबाय बिपुल बसुमतारी माब्रै खबरा आदा आंनि खबरा मोजां
बिपुल मथारिया सफैबायना गामियावनो दं नामा? आंथ' गोजानाव थायोमोन होननानै मिथिदोंमोन नामा दाख्लै। बेनोमोन नामा बिपुल बसुमतारी फंबाय? ओमफ्राय सेड बय आदा भिडिअ गोदान माला फैयो? भिडिअ गोदाना गाबोन फैनांगौ दे, गाबोन फैनांगौ भिडिअ गोदाना। ओमफ्राय दिप बर' फ्रम धेमाजि आसोल सिमेन्ट सापरि अके। आं हरैबो गिदिंहैथारगोन दे, गासिन नोंथांमोनखौ लोगो हमजोबगोन आङो सिमेन्ट सापरि धेमाजि एरियायावहाय। बेनिफ्राय फैलाव बसुमतारी आंबो दाबो हरनाय जायाखै आदा नबजित नार्जारिनो। दे दे सम लानानै हरदो दे, बयबो भट होलायदो। बिक्रम केरकेटारि मैयानो होबाय भटखौ आं। मोजां मोजां दे। मैयानिया गुबुनदां हो? मैयानि जानाय नङानो, मैयानि जानाय नङा। बेवहाय बिराद माने हार्ड सापर्टारफोर दङ आंजोंहाय सोरगिदिं हो, आं दिन्थिनो हाया। बिसोर मिथिगौ नबजितनि भटना माला होगोन, मैयानिया जानाय नङानो। दिनै दा 9टानि उननिफ्रायसो जागोन। स' अन्नानै होफिनदो भटखौहाय। बेनिफ्राय लुकास नार्जारि मा हरखो फुथुला? हामबायसै दे फुथुला हरनायनि थाखाय। ओमफ्राय कमेन्टसा बारा हामाखिसै, थाबथाखोना माखो? जोंनि सिथावनि कमेन्टआखौबोथ' आं मोनाखिसै नै। जोंनि सिथाव ब्रादारा बेंग्लाया मै थांखो? जुदि कमेन्टसा हाबथ'लेब्ला लोगोफोर आधा घन्टा ग्रोब बानायनानै फोजोबनायसै नामा सानबाय आङो। नोंथांमोना मा होनो? कमेन्टआ गोदान हाबबाय नै। भुटाननि बोहैबोनाय दैया, फुकन वारिया लिरदों, भुटाननि बोहैबोनाय दैया गाज्रि खालामबाय आदा, एसे भिडिअ खालामफैदो। भिलेज जालुकबारि आरो मालदांफारा। आच्छा, ओमफ्राय जालुकबारियावथ' दा दै बारलांनो हायोसै। जालुकबारिखौ आं नाजागोन। गाबोनथ' आं दस्रायाव प्लान लाबाय। आं नाजागोन दे, जालुकबारियाव थांनो नाजागोन आं नैबे सप्तानि गेजेराव। बेनिफ्राय फुकनवारिया पार्सनेलि आंखौहाय फेसबुकआव कन्टेक्ट खालामनो हागोन दे, नाम्बारफोरखौ हरनानै दोन। बरगयारि सोमदोन फेसबुक पेज दङ, बेखौ सार्च खालामनानै बेयाव मेसेज खालामनानै दोन दे। ओमफ्राय जगाजग खालामलायनानै थांनो नाजागोन आङो। अभिजित सरगयारि, अभिजित हेल' ब्र', आं नोंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनो। थेंक इउ स' माच। बेफोरबायदि कमेन्ट फैब्ला मोजां मोनो, ओमफ्राय आरोबाव बानायलांबावनो गोसो जायो आरो। मुसुखा बसुमतारी आदा बोरै खबरा? खबरा जोबोद मोजां। मेहेरवारिया बुंदों गैथ'खाला। गैथ'खाला सिथावा गैथ'ले नामा? जोंनि सिथावा बेस्थ' जाबाय खोमालै। बेनिफ्राय रिनद मुसाहारि हाउ आर इउ ब्र'? आइ एम फाइन ब्र', आइ एम फाइन एन्ड हाउ आर इउ? डि आर लाभार हाय आदा माबोरै दं? बर्थमान मोजाङैनो दं ब्रादार डि आर लाभार। नोंलाय माबोरै? बिराद माजाद इन्टारेस्टिं नामबो लायो, मोजां मोजां नामबो लायो। बेनिफ्राय मेहेरवारि ब्र'आ लिरदों देरहासार इस्लारिखौ प्रेंक कल खालामदो। फनखौनो बारा दैखाङालै इयो, दाबायदियाव बेस्थ' जाथारो जोंनि देरहासार इस्लारिया। देरहासार इस्लारिखौ प्रेंक कल खालामनो मा टपिक लाना खालामनांगौ र'। बेंग्लाय नार्जारिया जोंनो हरबाय नै, जोंनि सिथाव ब्रादारा मा रायखोमादों खोनादों दे नो। खोनागासिनो दङलै, आंलाय गैलासो सानदोंमोन। जिबियारा हरदों नै हाय होननानै, हेल'। ओमफ्राय जोंनि जिबियार बसुमतारी ब्रादारा हरबावबाय दादा माबोरै दं दादा? मोजाङैनो दं। नोंलाय माबोरै दं जिबियार? आदा आलफ्रेन्डनि भिडिअ गोदान फैबायलै नै, मा होनो लख्राजों गेलेबाय दिनै पाटाया थाइलेण्डआव।
लख्राजोंसो गेलेबावदों गिथाव बाथावनो माबायदि भिडिअ जागोनलै बेलाय नायहैदोलै लोगोफोर आदा आलफ्रेडनियाव नै मा होनो लख्राजों गेलेबाय पाटाया थाइलेण्ड लख्रा माबायदि लख्रालै बेबा हायना मुलि होनानै फोमोननानै दोननायनि खोमालै लख्राया बेनिफ्राय जोंने बिलिफां नार्जारि ओइ दादा मा ओंख्रिया जाथ'वाखै दाउ बेदर जागोन फंबाय बेनिफ्राय सिताम दाहाल गुड इभिनिं ब्र हेल' गुड इभिनिं ब्र गुड इभिनिं ओमफ्राय मुसुखा बसुमतारी आदा नोंसिनिजों दैबानानि दोहौ बोरै जोंनिथिं दैबानाया इसेबां जाथ'वाखै दैया देरदोंब्लाबो खुरखा खुरखि जाथ'वाखै आरो बेखिनि दा बर्थमान जोंनि सा ओनसोलावहाय बेनिफ्राय बेंलाय नार्जारिया हरबाय 20थासो कमेन्ट हरबाय आं नोंनिसिम सौहैया मानो लिरनो बालायबाय आं आइयो माबोरै जायोथाय बुजिनो मोनलायलाय आं इउटिउब एपखौबो दाख्लैसो आपडेट खालामदों आं माथो 20था गाहामावथ' एफा गोबां सौफैयै जानाङामोन सरिलै बेंलाय नार्जारि ब्र स्क्रिनाव नुजाफैयाखै नोंहालाथ' फरायखायो ओमफ्राय फैलाव बसुमतारिया होनबाय ना मोनाखै नामा आदा दैज्लां बोथोरनि नाया जोङो न' खाथियावहाय फैयोमोन खिन्थु देग्लाय गैयालै माथाम माब्रैसोल' मोनजादों दाबो बेनिफ्राय अजय गेमार ब्र बेसे गोबाव जाखो लाइभआ आं दासो अके लाइभआ 31 मिनिट्स ओमफ्राय 34 सेकेन्डस जाबाय नै आरो जेबो नङा दे वेलकामसै ओमफ्राय सुरुफा बसुमतारी हाय ब्रादार आंनि नामा ब्रिटन आंनाबो चेनेल दं इटन हेल्प खालामना होदो एसे फ्रम इटन सासे इटन इउटुब चेनेल गोनां दङ नै सासे इउटुबार जोंनि गेजेराव कमेन्ट हरदों जों बेखौ हेल्प खालामनि दे सापर्ट खालामनि इटन नामा EAT इट जाबाय दा EAT इट जाबाय दा ओमफ्राय TON टन बिदि आरो स्पेलिंआ बेनिफ्राय जिबिआर बसुमतारी मोजाङै दं अखा बांखा जोंनो खामानि जेबोखौनो मावनो मोनाखिसै दादा बेनोथ' जाबाय गोबां खामानि थाबथाबाय आंनाबो बिदिनो थाबथानानै दं न' लुनांगौ कमप्लिट जायाखै बिराद मोनसे उसुबिदा जानानै दं आंनिबो अखानि थाखायनो बेनिफ्राय सात बय आदाया बहानि जाखो आङो चिरां डिस्ट्रिक्टनि ब्र चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय गामि मेहेरवारि ब्रआ लिरदों सिथावा मा खालामदोंल' होन अब्लानो गाव खिन्थाना लागोन बिनि नामाबो माइब्रा सिथाव माने सिथावल' नंबावा माइब्रा सिथाव सोबाव सिथाव माइब्रा सिथाव बावसो जाहैबाय होनब्लालाय बेनिफ्राय बिलिफां नार्जारि दादा नोंसोरहा न'आव सोर दं आं बेखौ दहाय एसे खिन्थादोंमोन जायखिजाया जोंने न'आव बिमा बिफा दं आं दं आंनि हिन्जाव दं आंनि फिसाजो गोरलै दं फंबाय सासे दं बिनानाव सासे दं बिनानाव सासे हाबा जाबाय बिब' सासे हाबा जाबाय बिसोर बाहेरायाव जाहैबाय बेनिफ्राय बिलिफां नार्जारि बेखौ फरायखाबाय सोरां एन आदा HS रिजाल्टआ माला आदा HS रिजाल्टखौ 20 थारिख नामा 20 थारिखआव बायदि खोनादों आंबो सुर नङा दे 20 थारिखआव बायदि खोनादों बेंज्लाय नार्जारि आदा मेहेर सिथावा बोरो एबा माबे सिथावखौ बिहरखो बेंलाय नार्जारियाबा बेनिफ्राय आसित बसुमतारिया बुंदों मा ओंख्रि आदा ओंखामखौथ' जाथ'वाखै बेनिफ्राय एक्सट्रा कपिया होदों जोंने सिथाव नेम दोनग्रानिसिम थेंकिउ हाहानो बा बेबो इन्ट्रेस्ट मोनदों माने नामखौ फसायदों जोंनो एक्सट्रा कपि ब्रादाराबो सिथाव नाम दोननायनि ओमफ्राय एसे गोलोमलायबाय कारेन्ट गैयालै जोंने माने टर्च लाइटसो सेरनानैसो माबागासिनो दङ बानायगासिनो दङ आरो बेनिफ्राय बेंज्लाय नार्जारि लिरदों गावसोर जाबाय आंहासो नामखौ मोनबाय गावसोर जाबाय आंसो नामखौ मोनबायनो बा एबा माला मबेयाव जायालै बेनिफ्राय आसित बसुमतारि दैबाना जायाखै नामा आदा दैबानाया जोंनिथिंहाय जाथ'वाखै
खिन्थु जानायनि चान्स दंसै बेबायदि अखा हाबाय थायोला खिन्थु जानो हासिगौ नैबे साननै सानथामनि गेजेरावनो ओमफ्राय जोंने कमेन्टआ गैथ'लै नै बेनिफ्राय गाबोन भिडिअ खालामनो एक्सप्लर खालामनो नाजानायखौ आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय भिडिअखौ नेनानै थागोन थादो नोंथांमोना आङो लाबोगासिनो दं दैबानानि आरो रिलिफ केम्पनि अबस्था जोंनि ओनसोलनि जोंनि एरियानिखौहाय ओमफ्राय गोजानद्राय जायगायावथ' आं फ्राय थांनाय जाखानाय नंला माखासे जायगाफोरखौथ' निउस पर्टेलफ्राबो कभार खालामखाबाय बेनिफ्राय आं लकेलनिखौ गाबोन कभार खालामनो नागिरदों आरो जोंनि एरियानिखौहाय बेंज्लाय नार्जारिया लिरदों जोंने नोंसिनि नानिखौ लोगो मोनदोंमोन आं दाख्लै बेंगलराव थाग्राखौ नामा दे बिदिनो नांगौ समाव हेफाजाब होलायदो जोंने बर'जों बर' गुबुन जायगाफ्राव थालायग्राफोरा जेरै होलायबाय थायो हेफाजाब होलायबाय थायो बेनो आंने खावलायनाया आरो लुबैनाया ब्रादार ओमफ्राय रिंसार नार्जारिया लिरदों महाय दं आङो मालिबिथायाव दङ बर्थमान ब्रादार रिंसार बेनिफ्राय आल्पाना बि व्लग्स मेलाय ब्रेबायदे नामा बेंलायना सिथावानो जोंनि आल्पना बि ब्लग्स बिनानावाबो बुंहरबायनो नामा मिलायबायनो बेंलाय नार्जारि नोङो ओमफ्राय सिनाय फोथार SDA मैदेर थाङाखै नामा आदा नोंसिनिजों मैदेरना जोंनिजों फैयाखै खोनायाखै दा मैदेर नामा गैया जोंनिजों फैथ'वाखै ब्र नोंसिनिजों फैदों नामा सिनाय फोथारा बै आमथेखानि सिनाय फोथार नामारा बेंज्लाय नार्जारिया बुंदों माने अबेखौ नुदों बेलाय नोंसिनि नानिखौ बेंगलराव आं हेफाजाब होलायनायनि खोथा दे ब्रादार दे अन्नानै जायफ्रा लाइक खालामाखै लाइक खालामदो लाइक खालामनो गोसो जायोब्ला माने थुनानै हरदो आरो बेनिफ्राय बिलिफां नार्जारिया लिरदों दादाया माबा जब मावो नामा आं जब मावोमोन बिलिफां नार्जारि ब्रादार ओमफ्राय बर्थमान दा नागारथ'नानै दङ मास मोननैसो जाबाय गुबुन खामानि हमफिनाखै बेनिफ्राय प्रनब इस्लारि मा ओंख्रि जाखांखो ब्र ओंख्रियाखौथ' माने ओंखाम जाखांथ'वाखै प्रनब इस्लारि ब्र दाउ बेदर संदों माबा माबि दालि ना बाथोन बेफोरबायदि ब्रादार ओमफ्राय एक्सट्रा कपिया लिरदों जोंनिजों मैदेर फैया बारा ने ब्र नंगौ फैया जोंनिजों बारा फैया फैनायालाय ओमफ्राय दाथ' दैफ्राबो एसे देथेलाबायबायना एसे माने प्रटेक्सन दंसै आरो दैफोर देरलाथ' फैनाय नङा मैदेरफ्राबो बाराद्राय देरनोब्ला बेनिफ्राय लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नायसै नामा जायखिया प्रमद इस्लारिया लिरदों अके ब्र अके थेंक इउ बेनिफ्राय दोनथ'दिनि नामा लोगोफोर दिनैहाय बेखिनियावनो आरो उनाव लोगो मोनलागोन दि इस्लारिखौ कल खालामनानै डाइरेक्ट बुं माइब्रा सिथाव मा खालामदों होननानै अब्लानो बुंना लागोन बे अके र' आं खालामथारनायसै र' फनाखौसो दैखांगोन ना दैखाङाथाय बियो फनाखौसो दैखांगोन ना दैखाङाथाय फन हरसाय आङो गंसे ब्र हरसाय फुखनवारि मालिबिथा सोरनाव दङ आदा मालिबिथा माबायाव जोंनि फोदै माबा दैमालुनि न'आव दङ जोङो ओमफ्राय बिलिफां नार्जारिया बुंदों उन्दुसैला दादा गुड नाइट अके दे गुड नाइटसै बिलिफां नार्जारि ब्र गुड नाइटसै ओमफ्राय लाइभखौ नायफैनायनि थाखाय हामबायसै अखा हाबायलै नै जोंनिजों खोनानायलै लाइभ कल खालाम होनदों लाइभ कल खालामनांगोन बेनिफ्राय फिलिप नार्जारि ब्लग दोनथ'नो नाङा दोनथ'नाङानो दे खिन्थु अखा हाबायलै नोंसोर रायलायनायखौ खोनागोन ना खोनालायथाय आं नाम्बाराखौ बोरै बयनांगौ जाखोनथायलाय ओरैनो फैफिनबाय दे खोनादों नायबाय दा बयबो खोनायोनो मेहेरबारि ब्रादाराबो माने आं बुबाय दे रिंबो जाबाय दे मा होनहरनांगौ होनदोंमोनलाय हेल' माइब्रा सिथाव मा खालामदों माइब्रा सिथाव मा खालामदों
हा माइब्रा ओंखाम जागासिनो ओंखाम जादों औ नोंलाय आं दङलै नै जिरायनानै दङ बहाय हिनजावजों जिरायनानै दङलै जाखांबाय जायाखै हिनजावानो जाहोथ'वाखै दाबो माथो ओंख्रि ओंख्रिया माबासो लाफा ओमफ्राय ओंख्रिया लाफा ओमफ्राय माबासो ना बाथोन नायबो बिदिनो नोंनिलाय ना बाथोनसो दैजों सोमनानै जादों ए दालि जहलमोन आमाय औ औ औ आदसा ओइ माइब्रा सिथाव माथो गाबोन लोगो मोनो सान्तिपुराव मा लायनो सान्तिपुराव लोगो मोनगोन नामा साहा लोंलायनोहाय आंखौ लोगो मोननाय नङा ना लोगो मोननाय नङा ने आदसा आदसा ओइ माइब्रा सिथाव दे बुं दे हानाय नंलालै ओइ माथो ब्रादार लां आङो लाइफआव दं माने हो फ्रेंकल खालामदोंदां फ्रेंकलद्राय नंले माने आं मेहेरबारि ब्र'आ लाइफआव कमेन्ट होना खालि रिकुवेस्ट की रिकुवेस्ट आंखौहाय एदावहरनो हाय नोंखौ एदावहरनो थिनदों लाइफआव एदावहर इखौ होननानै बेखौ र'रा बे खिथिनायखौ साफा फोजोबना होनाया र' स्पिनिया दंजोबखायो दा इनो नोंनाव दे 50थासो फैयोलै ओमफ्राय नों आंखौ सिनायखाबाय दा औ सिनायबाय आं नुखादों सालानि ए ए ए बेनोथ' जाबाय आं सिनायग्रोबाय नालाय औ बेखायनो आं मिथिया रायज्लायफिनाखै औ माबा माबि लाइफआव सोंखायलायो सानखादां ए जायखिया माबा ब्रादार एसे माने इन्जय खालामबाय आरोखि माने लाइफआवहाय एसे जंखायलायनाय जाबाय आरो दाबो दङ नै औ ओमफ्राय मोजाङै दंखायो दा मोजाङैनो दे न'आव सफैबाय दं न'आव सफैनाया सफैबाय खुनुरुखुम ए उसाइखौ सिथावनि थाखाय सेस जानांसिगोन जों ए मा खालामनायलाय सिथावालाय थाथ' होनना बुङो गावबो फैनो रोङा जोंखौसो फासि होबायमोन नायसाय अभद्र सिथावा साला जायखिया ब्रादार दे जागासिनोब्लालाय बेसेबावहाय मा होनदों ब्रादार बेसे गोबावसै लाइफआ 43 मिनिट्सआव थांबाय नै आं फोजोबहांसैमोन ओमफ्राय बुंहरबाय थायो बेबो दे मावथारनि आं होननानै मावहरबाय आं ओमफ्राय आंबो बेसेयावनो लोगो मोननाय नंलायबा आं चार्चनिफ्राय दासो फैखादों आं एसे बुंखादों बेखौ दाबायदियाव एसे बिजि जायो रायो साननानैहाय जायखिया लोगो मोनबाय होमब्लाबो मोजां मोनबाय गोबां मिनिहरबाय नै मानसिफ्रा औ बुबाराव थाङा बुबाराव दे फन खालाम माबायाव मा होनोमोनलाय बैयो दै गावसननाया जोंनि गामियाव सिसुबारि आं गाबोन थांनो नागिरदों नों फैला थांजाबावगोन दे औ एसे नायलाबायनो नागिरदां औ माथो माखासे औ रिलिमाव दङनो दाबो ना रिलिमाव दङनो 50 न'खरना बेसेबां होनदों जागोन मोजांब्ला औ ब्रादार दे हामबायसै दे गाज्रि मोननाङालै ब्रादार औ गाज्रि मोननाय सोदोबा आंनि डिक्सनारियाव गैया मिथिखागौ दे हामबायसै ब्रादार दे गुड नाइट बोरैबाला आंनि लाइफखौ नायसनदोंसोमोन नामा रायला जायखिया जा खोनाखाबाय दा माने होमब्लाबो मिनिंखौथ' आं मोननो हायाखिसै खिन्थु मोनसे
बिसोरनो एदावलायनायनि मोनसे बिराद अर्थ गोनां खोथा खोमा बियो गुड नाइट माइब्रा सिटाव होनहरदोंमोन नै जायखिया आं कमेन्टआबो लाबोफिननि ओइ माइब्रा सिटाव होन औ माइब्रा सिटावानो थांबाय माइब्रा सिटावानो माथोल' नुबावखादोंलै बेबो माइब्रा सिटाव होनला औ ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लगआ होनदों जोंने जोंहा फोदै मेहेरनि नामखौ खान्थाल बुदां दोन नांसिगोन नामाथायनो मावबाय खान्थाल बुदांसोबावनो नोङो मेहेर ब्र खान्थाल बुदां माखासे कमेन्ट्सखौ लाबोबावनो र' मेहेर अफिसियेल ब्लगसा होदों जोंने आंखौसो फानबावबाय माइब्रा सिटावानो नोंखौ फानखादों फाननायालाय नेहोनानै फैयाखैना देरि खालामदों होनखादों ओमफ्राय बेंज्लाय नार्जारि ब्र'आबो जोङो मिनिहरबाय नै ओमफ्राय मेहेर अफिसियेल ब्लगसा गुड नाइट माइब्रा सिटाव होनदोंमोन बेखौ आं नायस'नाखैलायना दहायहाय ब्र' जायखिया जादे ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लगआ बुंदों लाभ इउ अल फ्रेन्ड्स होनदों बयनोबो अननाय जासिदों नै ओमफ्राय मेहेर अफिसियेल ब्लगसा मिनिहरदों नै मिनिहरदों आरोबाव माने मिनिगासिनो दं खोमा दासिमबो जायखिया जा लोगोफोर दोनथ'दिनि नामा अखाबो हाबाय हिन्जावा मेसेज हरबायलै नै दाबो फैया होननानै र' आं रिप्लाइ हरनि दे र' बेनिफ्राय बेंज्लाय नार्जारि गोजौआव नायबाव कमेन्ट्सखौ आच्छा र' बेसेबां गोजौआव थांबावनांगौ र' बेनिफ्राय लाबोनांगौ र' कल लाइभ कल खालामबाय फिलिप नार्जारि बुंदों दोनथ'नाङा औ प्रमद इस्लारि बुंदोंमोन बाय बाय अके बाय बाय जिबिआर बसुमतारि बुंदों दावराव खोनादों आं अके दे सरि एक्सट्रा कपिया बुंदों खोनादों ओमफ्राय मेहेरवारियाबो बुंदों खोनायो मेहेरवारि बुंदों खोनादों अके मेहेरवारिमोन नायबाय था बयबो होनदों ओमफ्राय आल्पना बि ब्लग्सआ बुंहरदोंमोन ओइ मेहेर बाबु नोंनि भिडिअफोरखौ गला मोनखायो आंनो बे आल्पना बि ब्लग्सआ आंनि बिनानाव असे दे रायजोफोर आल्पना बि ब्लग्सआ बियो मेहेरवारि ब्रनिखौ माबाखौहाय भिडिअखौहाय गलाल' मोनखायो हनै बेनिफ्राय गाहायाव थांफिनदिनि खांख्राइ अफिसियेलआ जोंने दासो हरदों गुड नाइट आदा दासो फैदों नबजित नार्जारिनिनो भट होनो खावलायदो आदा औ आं खेबसे दहाय खावलायखाबाय आरो आं खावलायबावनो गोसो जाबाय माने गोसोखांलायनानै हरदो अके दे ब्रादार गुड नाइट होनबाय नै मेहेरवारि ब्र'आ ओमफ्राय मोसाहारि फिलिप मा बुंदों नोंसिनि बिराद इन्ट्रेस्टेड रा फंबाय माथो औ नंगौ आदा औ ओमफ्राय नोङो माबोरै सोलिदों आदा मोसाहारि फिलिप एसे खोन्थाहरदो आं बुंनान होबावनि मेहेरलायनो मोसाहारि फिलिप मा इउटुब चेनेल जाया माने बे माबाया जायनि बिसय आङो भिडिअ बानायदोंमोन ना इलेक्ट्रिकेल ट्रेनिं वायरिंनि माबा प्लाम्बारिंनि बेफोरबायदि पल वाइन्डिंनि भिडिअ बानायदोंमोन ना बे मानसियानो नै मोसाहारि फिलिप ओमफ्राय नोंथांमोना थांनानै चेक खालामबाय आरो सोरबाफोर जुदि कर्सखौ दाबो लानो गोसो जादोंब्ला जगाजग खालामनो हागोन बिथाङा इउटुब चेनेलबो खुलिबाय मोसाहारि फिलिप ओमफ्राय गुड नाइटसै मेहेरवारि ब्र थेंक इउसै लाइभआव फैनायनि थाखाय आरो बिदिनो जोङो लोगो मोनलायला आरो रासिन इन्जय खालामबावथारगोन ब्रादार र' बेनिफ्राय बार' 30 आदा मा खबरा मोजाङानो ओमफ्राय दोनथ'दिनि नामा लोगोफोर ओमफ्राय जोबनायाव आं बेखौनो खावलायबावबाय नोंथांमोना अननानै नबजित नार्जारिखौ भट होनानै सापर्ट खालामबावदो जोङो देरहाहोबावनि जोंनि फंबाय नबजित नार्जारिखौ दे स' एसेनोसै होमब्ला बयनिसिमबो आंनि चेनेला डिलिट थांनोसैलै एसेनो जोंनि बेंलाय नार्जारिया मा खबर हरलायखो चेनेला डिलिट थांनायसैनो मानो मा जाखो दे कल खालाम गाबोन कल खालाम रायलायगोन दे ओमफ्राय एक्सट्रा कपिया बुंबाय अके ब्र गुड नाइट अके बाय गुड नाइट स' बयनिसिमबो थेंक इउसै सोरनिबा कमेन्ट्सफ्रा जुदि थालांबायब्ला अननानै निमाहा खालामदो आंनि स्क्रिनाव नुफैनाय कमेन्ट्सफोरखौ आं फरायजोबखादों
बा सोरनिबा थाबथाबोबाय जानो हागौ सोरनिबा माबा मोनसे जाबाय जानो हागौ बेनिखायनो बयनिसिमबो सरिसै आरो लाइभआव फैनायनि थाखाय आरोबाव बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक इउ बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल